जोंनि गांनाय उखैनायफोरखौ जोङो सुफुंनानै लानो हानांगोन आरो अब्लासो जोंनि थांखियाव जों सहैनो हागोन। जोंनि थांखि होनना बुङोब्ला बुहुमाव बर'खौ मोनसे गेरेमसा हारि महरै दाफुंनाय, बे जाबाय जोंनि गुबै थांखि। दा बर'खौ गेरेमसा हारि दानो होननानै सोमावसारनानैनो जोंहा 5,000सो सुबुङा जिउ गारबाय। बर'खौ मोनसे गेरेमसा हारि होननानै दाफुंनोनो जोंहा जोंनि मानसिफ्रा गोबां दुखु खस्थ' सहायनांबाय। नाथाय बिनि फिथाइ महरै गुदि दाम 2003 मायथाइयाव बिटिसि मोनदों आरो 2000आव जोङो बिटिआर मोननो हाबाय। दा बेफोरो मोनसे मोनसे राजखान्थियारि सोमावसारनाय आरो राजखान्थियारि गोहोखौ मोनफुंनाय। दा मानगोनां रायजोफोर, मोनसे हारिया जौगानो थाखाय हारि नाङैनो माखासे हाबाफारि लानो गोनां जायो। दा बे हाबाफारिफोरनि गेजेराव राजखान्थि दाबियाबो जोंनि मोनसेमोन। नाथाय बेजों लोगोसे समाजखान्थिखौ मोजाङै लाखिनाय, रांखान्थिखौ गोख्रों खालामनाय, सोलोंथाइखौ गोख्रों खालामनाय, जोंनि राव थुनलाइ हारिमु गासैखौबो जोङो फोथांनानै लाखिनाय, बे माखासेमानि हाबा मावनायजोंसो मोनसे हारिया आबुं आरो गोख्रों हारि जानो हायो। दा बेनिखायनो सोमावसारनायजोंनो फैनानै दिनै जोङो बिटिआर मोनबाय आरो बे बिटिआरखौ लानानै 100आव 100 खोन्दो जोंनि हारिनि, जोंनि मानसिफोरनि, जोंनि मोजां जानायनि थाखाय जों बेखौ बाहायनो हानांगोन। दा बेनि थाखायनो नैबे समाव जोंनि मानसिफोरनियाव गोबां बिबान गोलैबाय। बे गोरोबथायाव मा मोनदों मा मोनाखै बेखौ जोंहा मानगोनां आदा गबिन्दआ बुंलांखाबाय। आं बेखौ फिन रिपिट खालामनो सानाखै। नाथाय गुबुन गुबुन जिखिनि सा सानजा भारतआव काउन्सिलफोर दङ, बे काउन्सिलनिख्रुइ जोंनि जि काउन्सिल दायो बियो बयनिख्रुइ गोजौआव। मानोना बै काउन्सिलफ्राव गोबां जिनिस गैया जेनिखि जोंनियाव दङ। इभेन सा सानजा भारतनि रायजो मोनसेयाव गैयै मोजां जोङो दायो डिसिखौ बाहायनो मोननाय जाबाय। एसपिखौ बिथांमोनखौ बुंनो मोना, नाथाय जोंनियाव जोङो एसपिखौ जोङो बिनिफ्राय मोजां खामानि मावाबा जोङो बाहेर खालामनो दैथायहरनाय आरो मोजां लाबोनो हानाय जोंनियाव गोहो फैबाय। बेजों लोगोसे जेसेबां भेन्सार स्कुल कलेज दङ गासैखौबो जोङो प्रभिन्सियेलाइज खालामनो हानायनि लामायाव फैबाय। बेजों लोगोसे आरोबाव गोबां दंबावो जोंनियाव। जोंनि रावा दिनै अफिसियेल राव जाबाय। सारा भारताव थानाय जेसेबां बर' मानसिफोर दङ बिसोरनि राव थुनलाइ हारिमु जौगानायनि थाखाय हाबा मावनो हानाय मोनसे फसंथान मोनबाय जोङो, बड'फा सेन्टार अफ एक्सेलेन्सि, जेरावनोखि सेन्ट्रेल जेराव दिल्लीयाव मोनसे अफिस आरो क'क्राझाराव मोनसे अफिस थागोन। दिनै खेराइसालि, बाथौसालि बायबाय थागोन। नाथाय हारि मोनसेया थांना थानांगौबा बिनि हारिमुखौ गोजोर खालामनायनि माखासे लामा बरननांगोन। दा बेनिखायनो खेराइसालि जे जागोन, बे खेराइसालिया शंकरदेब कलाक्षेत्र बायदि जागोन। नोंथांमोना सोरबा गुवाहाटियाव मालाबा शंकरदेब कलाक्षेत्र नायहैदोंमोन, बेवहाय शंकरी मानसिफोरनि जि माने क्षत्रिय कालचार, शंकरी कालचार, बेखौ बिथांमोना बेवहाय प्रिजार्भ खालामदों। बिनि बायदिसिना दामनाय देनाय आरज बायदिसिनाखौ बेवहाय लाखिदों। दा जोंबो जोंनि खेराइसालियाव जिहेतु बर' हारिनि धोरोम, बर' हारिनि हारिमु गासैबो खेराइजों सोमोन्दो थानाय, दा बे खेराइसालियाव जोंनि बे गासै माबाखौ, जोंनि खेराइनि बाहागोफोरखौ जोङो बेवहाय बेसेबा गिदिर एरिया लानानै जों बेवहाय प्रिजार्भ खालामगोन। जों बेवहाय रिसार्च खालामगोन आरो बाहेरनि मानसिफ्रा फैनानै बेवहाय नायफैनो हानाय खेराइनि बायदिसिना मुद्राफोरखौ जों बेवहाय दोनगोन। जेब्लायबो बेवहाय खाम सिफुंनि सोदोब ओंखारगोन। बेयाव भिडिअ' अडिअ' मोननैबो थागोन आरो मुलुगनि मानसिफ्रा फैनानै बर' हारिनि हारिमुखौ नायनो होनोबा थोंजोङै बे खेराइसालियाव थांनानै रिसार्च खालामहैनो हागोन। बेवहाय बेसेबा बुरजा मानसिफोर थानो हानाय आरो बेबायदिनो मोसानो हानाय गोबां अडिट'रियाम बायदिसिनाफोर थागोन। बेवहाय एपि थियेटारफोर थागोन। बे गासैखौबो लानानै जोङो खेराइसालिखौ बानायगोन। लोगोसे बाथौसालि, जोंहा बर' हारिया ब्रह्म, ख्रिस्टान गोबां धोरोम दङ, नाथाय बयनिख्रुइ गोजामसिना बाथौ धोरोम। ओंखायनो बे बाथौआ जोंनि आइडेन्टिटिजों सोमोन्दो गोनां। दा बेखौ जोङो प्रिजार्भ खालामनो थाखाय नैबे बाथौसालिखौ बिनानै लाबोदों आरो कुमारिकाटायाव बियो बेसेबा गिदिर एरियाखौ लानानै बे बाथौसालिखौ बानायनाय जागोन। दा बेफोरबायदि
गोबां माने बेवहाय फसंथानफोर जोङो मोननो हादों जायजों बर' हारिखौ जोङो आबुङै दाफुंनायनि मोनसे राहा लामाखौ मोननो हाबाय आरो बेखौनो नुनानै दिनै आसामनि मानसिफ्राथ' बिराद सोमोनांदों बरायदों लोगोसे भारतनि मानसिफ्राबो बिराद बरायदों नैबे गोरोबथाखौ दा सोरबा सोरबा बेखौ सोंखारिदों नाथाय बिथांमोना दाख्लै बावै जाय 7 फेब्रुवारियाव क'क्राझाराव थांदों प्रधानमन्त्रीनि खुगाजोंनो खोनादों प्रधानमन्त्रीया मा बुंदों जे भारतनि मानसिफ्रा बर'फोरनिफ्राय सोलोंनो गोनां दङ होननानै माबायदि गोजोन खौसेथिखौ लाबोयो बर'फ्रा माबायदि मोनसे गोब्राब थासारिनिफ्रायबो मोजां थासारियाव फैनो हायो बे बाथ्राफोरखौ बर'फोरनिफ्राय सोलोंनांगौ दङ होननानै प्रधानमन्त्रीया गावनो बुंदों दा दुखुनांथावा बेसो जोंहा बिटिसिनि सिफआ बुंगासिनो दङ बे मोजां गोरोबथा नङा दाख्लै बावै सानसुमा दामोना बुंदों बे मोजां गोरोबथा नङा जाथिखौ थगायबाय माबाय दा गावसोरबो गोरोबथा खालामखांबाय गावसोरनि गोरोबथायाव बेबायदि गंब्रै गाहाम इउनिभार्सिटि मोननो हानाय गैयामोन बे गोरोबथायाव जों मा मोनदोंमोन मोनसे मोननै जिल्ला जाबाय साब डिभिजन जाबाय दा बे जिल्ला साब डिभिजना एबारबो जागोन गामि सोनाय आरो दानख'नायनि उनाव जोंनि समस्तिया 60 जागोन गामि सोनाय आरो दानख'नायनि उनाव आलादा रायजो मोननो थाखाय नैबे गोरोबथाखौ मोनसे जोङो बिथा हिसाबै गायसनदों नोंथांमोना बयबो मिथिगौ जायफोर पेपार फरायो टिभि नायो गुबुन हारिफ्रा बुङो नोंसोरनि सुबुं अनजिमाया 25निफ्राय 30 जौखोन्दोल'सै नोंसोर रायजो मोना दा अब्ला जों मा खालामनो बिनिफ्रायथ' रावखौबो नोङो थां फै होनना बुंनो हाया दा बेवहाय गामि दानख'नाय आरो गामि सोसननायनि गेजेरजों जोंनि सुबुं अनजिमाया 50निफ्राय 60 जौखोन्दो जागोन जिखालि जोङो बेखौ खालामना लानो हागोन ओइखालि जाय बर' फिसायानो राजा लामायाव गसंनानै बुङो आंनो आलादा रायजो नांगौ रावबो होबथानो हानाय नङा मानोना जोङो 60 जौखोन्दो आरो बे लामाफोरखौ दिनै मेलेमजोंसो बानायनांगोन रायजोफोर सोरबा बिराद दै गुदुंजों मै होनो नागिरबा जानाय नङा थांनाय 10 बोसोराव बिटिसिनि सिफआ बुंबाय आलादा रायजो मोननाय नङा आलादा रायजो बिना लाब गैया बायदिसिना भट मोननो थाखाय दा जोङो गोरोबथा खालामनाय लोगो लोगो उल्था जाबाय माने आलादा रायजोखौ गारनानै फैबाय होननानै बड'लेण्डखौ गारबाय होननानै बड'लेण्डआ बयनिबो बर' फिसाफोरनि बिखा बिख्ल'सो थायो बे राजनितिनि नाटक नङा बियो बिथांमोना जेरै बुंदों आंबो खालामनो हाया नाटक नोंथाङाबो खालामनो हाया बेखौ नाटक दा बियो गावनो जागोन बियो दिनै बिनि लामाखौ नायदो आलादा रायजोनि लामाखौ रावबो होबथानो हायाखै बेसेबां मानसि बुथारखो गावथारखो एनडिबिनि आन्दलनाव बेसेबां हुलुस थुलुस जाखो फैयै मोनसे फिथाइ थायफैबाय दा बे फिथाइखौ थायहोनो थाखायनो जों गोरोबथाखौ खालामनो गोनां जादों बे गोरोबथाखौ बै समाव खालामामोनबा बे गोरोबथानि जि टेन्युर टाइम बियो जोबलांसिगौमोन आरो दिनै नुदों नागाफ्रा बेसेबांबा नाजानानैबो मोनसे गोरोबथा खालामनो हायाखै हारसाफ्रा बेसेबांबा नाजानानैबो मोनसे गोरोबथा खालामनो हायाखै दिनै आलफाफ्रा बियो बयनिबो थाखाय माने जायखिजाया समावनो सानब्रबनानै मावब्रबनाय मोनसे हाबाफारि नङा दा ओंखायनो रायजोफोर दिनै जोङो जोबोद नोरोम आखुनि हारि जोंनि बर'फ्रा बिराद अनसुला एसे एसेयावनो जोङो दुखु मोनो एसे एसेयावनो जोङो रागाबो जोङो थाबनो जोङो दुखुबो मोनो थाबनो जों बावोबो दा बे नोरोम आखुनि मानसिखायनो गोब्राब मुलुगाव थांना थानाया जोंनि थाखाय बिराद गोब्राब मुलुगा बिराद गोब्राब जाबाय जोङो बिराद सिम्पोल बिराद नर्मेल जों दा बे गोब्राब मुलुगखौ बुजिनोबा जोंबो गोब्राब जानांगोन आन्दलनखौ खालामबाय थानो हायो आरो 10-15 बोसोर आन्दलन खालामनो हायो आङो राजा लामायाव होखारनो हायो आङो दिल्ली दिसपुराव थांनानै नांलायबाय थानो हायो आङो खिन्थु रायजो राजाफ्रा मा जानो आं हारसिं नांलायबाथ' जानाय नङा गोदो सानसुमा दाया पार्लियामेन्टआव गस्ला लंपेन्ट गोलाव गाननानै होख्रावदोंमोन गभर्नमेन्टआथ' गोसो होआखै गुरुत्व होआखै जेब्लासिम लाख लाख मानसिया ओंखारनानै राजा लामायाव रेल लामायाव दिल्ली दिसपुराव होख्रावा एमएलए मन्त्रि दैथायहरनो हाया माखासे खामानि मावनो हाया अब्लासिम बेयो जेबो गुरुत्व गैया दा जोंहा दुखुनांथावा जाबाय मा एनडिबिआ सिजफायार खालामनाया 12 बोसोर जाबाय बेसेबांबा खस्थ' जानानै फैबाय बिथांमोनाबो हारिनि थाखायनो दा बेवहाय जेंना सुस्रांनांगोन बर'नि जोंहा 10 जन एमएलए दङ फंसेबो खोथा बुङा 3 मन्त्रि दङ फंसेबो खोथा बुङा नैबे गोरोबथाखौ एमएलए मन्त्रिया खालामाखै इएमजिएमआ खालामाखै बे गोरोबथाखौ बर'नि रिभलिउसनारि बिग्रायारिफोर आरो बर' रायजो राजायासो खालामदों बेवहाय रावबो एमएलए मन्त्रिया क्रेडिट लानो हाया बेवहाय नोंथांमोननि थाखायसो जादों बे बर'मायाव
दोबै दोबै अखा हाबाबो जों जेरैबायदि लामायाव गसंदों सान्दुं गोसायाव गसंदों दिल्लीया मिथिदों दिसपुरा मिथिदों जे बेयाव माबा मोनसे गोरोबथा खालामाबा दिगदार जागोन दा बेखौ नुनानैसो दिनै गोरोबथाया जादों दा नंखायनो रायजोफोर गणतन्त्र देशआव रायजोआनो राजा जि हादोरा सुबुं दाराखान्थिनि हादोर बेवहाय रायजोआनो राजा आरो रायजोआ जेब्ला क्वालिफाइड जागोन लेखा गोरों जागोन साननो हनो गोरों जागोन गासैबो बाथ्राफोरखौ सानै हयै थांखि लाग्रा जागोन अब्ला बे हारिखौ बे जाथिखौ रावबो उल्थां फाल्थां खालामनो हाया गोजौ लेभेलाव जोंखौ सोरबा फिदिं नागिरो गावस्रा होनो नागिरो गाव बुथारलाय होनो नागिरो मोनसे समावथ' साक्सेसबो जादों बिदा फंबाय बुथारलायना जोंहा बेसे मानसि थैखो आरो नैबे 10 बोसोरनि आन्दोलनाव जोङो रावजोंबो बुथारलायाखै जोंनि नैबे 10 बोसोरनि आन्दोलनाव जोंनि रावबो बर' फिसाखौ अन्थाइ थरसे खुबैनो हायाखै लावथि गंसे होनो हायाखै आरो नैबे 10 बोसोरनि आन्दोलनाव गोबाव समनि सुथुर जालायनाय एबसु एनडिएफबि ज' जानानै जों सोमावसारदों सरकारनि मानसिफ्रा बुंदोंमोन जोंखौ एनडिएफबिखौ मानो जौसाङाव फज'नांगौ फज'नाङा बिसोर सिलाय लाग्रा मानसि गावथारग्रा बायदिसिना माने बै सरकारनि मानसिफ्रा एनडिएफबिखौ बुंदों नोंसोर मानो एबसुजों गसंफानांगौ बिसोरजों गसंनानैथ' लाब जानाय नङा नाथाय बिसोरनि बेबायदि बुंनाय बाथ्रायाव जोङो बिसोरनि उइकनेस दुर्बलताखौ जों हमनो हादों बिसोरो मा मुलि होनांगौ उदै सानायनि ना खर' सानायनि दा जोंहा राजा महाराजाफ्राबो बिराद गोग्रावलाबायबाय थादोंमोन हानाय नङा बिसोरो होननानै जोंखौ खुनु सुक्ति जानाय नङा जोंजोंसो सरकार सोलिगासिनो दङ दिल्लीजों दिसपुरजों जोंसो मोजां जेबो खालामनो हाया बिसोरो होननानै सानदोंमोन नाथाय बिसोरो जेबो खालामनो हायाखिसै मानो गणतन्त्र देशआव रायजोआसो राजा एमएलए मन्त्रिया राजा नङा नोंथांमोना जुदि मालाबा सानफ्लांना लादोंबा जोंहा नैबे एमएलएआसो राजा नैबे मन्त्रियासो माने राजा नङा बियो जेबो मावनो हाया बियो आनटिल एन्ड आनलेस नोंथाङा बिनो गोहोखौ होआबा आरो दा नुबायना एमएलएआ बेयाव थायो जेबो लाबोनो हायाखै रावबो गैया बेयाव जों रावबो एमएलएबो मन्त्रिबो नङा सेन्ट्रेल इउनिभार्सिटि गायसनफैसिगोन बेयाव जों गाबोन साननैसोनि उनाव दा बे मानसिफोरखौ नोङो 10 बोसोर नङा 50 बोसोर हाथाय गजासिम खानाय मोनजासिम एमएलए बानायना दोन जेबो खालामनो हानाय नङा थाखा फैसा खामायगोन जागोन आरामसे लेक्सार होगोन मेल मिटिंआव थांना मानसिफोरखौ मिनि होगोन ओइ आमखा नों ओरै ओइ थुमखा नों ओरै होननायानो सेस एलपि स्कुल गंसे मोजां खालामनो हाया एमइ स्कुल गंसे मोजां खालामनो हाया गामिनि थानसालि मोनसे लुना होनो हाया मा जागोन हारियालाय गोरिब गुन्द्राफोरखौथ' बारानो दिनै बेनिखायनो रायजोफोर साननांगौ जादों जोंहा नोंथांमोनहाबो सान ओरैनो थानो नाङा सान मोजाङा मा गाज्रिया मा सानफ्रोमबो सान मेलेमखौ बाहाय सोरबाया बुंनानै होफैगोन आं मावगोन न' एम्पावार्ड जानांगौ एम्पावार्ड फार्स्ट हादोरनि नोगोरारिफोर बायदि आइजोफोर जा हौवाफोर जा दिनै आमेरिकायाव थाङोबा सोरबा आंबो थांफेराखै बिसोरनि फार्स्ट वर्ल्डनि नोगोरारिफ्रा माने सासे हिनजावसाबाबो हारसिंनो बियो थांखि लानो हायो आं जिउआव मा खालामगोन सासे हौवासाबाबो हारसिंनो थांखि लानो हायो थाखो 9 फरायनायनिफ्रायनो बिमा बिफाया बिसोरनि गथ'फोरखौ हगारनानै होयो गावनो खामायनानै गावनो फरायनांगोन जोंहा गोदि देरबाबो ओंखाम जाबायना जायाखै दै लोंबायना लोङाखै बहा थांनो बहा फैनो साननो गोनां जायो मानोना जोंना बिदिनो देरबोबाय कालसारा एसे गुवार साननांगोन रायजोफोर एसे गोख्रों जानांगोन आरो सोरनिबा सायाव जोंनि जिउखौ हगारना होनो हाया आंनि जिउआ आङो थाखो 10 फरायनायाव मेट्रिक होनांगौ समाव आंनि आफाया बिराद जौ लोंबाय थायो फरायनायनि थासारि गैया नांलाय खमलाय खालामो न'आव बिराद जौ लोङो आङो आफाखौ बुंबाय जे नोङो 6 मास जौ लोंनाङा आं मेट्रिक आनजादखौ मोजाङै उथ्रिसारनो लुबैयो सानफ्रोमबो जौ लोंनानै मोसाबाय थायोबा मेथाइ खनबाय थायोबा नांलायबाय थायोबा फरायनाय समाव आं बोरै फरायनो आं बुंबाय जे नोङो जौ लोंनो गार 6 मासल' गार बिनि उनाव जेसे लोङो लों उनाव मानियाखिसै आंहा बिराद गिबाय फरायनायनि थासारि गैया न'आव जौ लोंनानै गेजेर गेजेर आइखौ बुयो दुखु नाङो सप्तासे गाहाम गोलैना थानो गोनां जायो उनाव आङो मा खालामबाय हांगार स्ट्राइक खालामबाय जे नोङो जौ लोंनो गाराबा आं ओंखाम जाला सानसे जायासै जेबो नङा साननै जायासै जेबो नङा सानथाम जायासै दुर्बल जाबाय थाखो 10 फरायनाय दासो एसे फेत्ला जाबाय बै समाव उन्दैथारमोन दानिया आइया गाबबाय नों सानथाम गाहाम ओंखाम जायाबाथ' नों थैगोन बिदो जौ लोंग्रा मानसिजों मानो नों माबा लाफानांगौ जादो नों ओंखामखौ जादो होननानै
आं आरो नाजाबावबाय आरो सानसे माने सानब्रै जाबाय आं जायाखै गोग्लैहां जाबाय बिनि उनाव आंनो आफाया बुंबाय जे नों सानब्रै ओंखाम जायाखैनो ओंखाम जायालासिनो थैयोबा नोंसोर थैगोन आंहा जेबो जाया होननानै आं जौ लोङै लोङै थैलांसिगोन होननानै दा आं साननो गोनां जाबाय जे जिउआ आंनिसो नङा होमबा आङो सोरजोंबा मोजां बुंग्रा मानसिजों चेलेन्ज खालामनानै थांगोन ना गाज्रि बुंग्रा मानसिजों चेलेन्ज खालामनानै थांगोन इंराजियाव फंसे बाथ्रा दङ lie may come 1,000 times but not through me होननानै माने मिसा बाथ्राया नंखाय बाथ्राया गोरोन्थिया आंनियाव हाजार बार फैगोन आंनि मेगन सिगाङाव लाबोनानै फैगोन नैखो जा नैखो लों ओरैबायदि बाथ्रा बुं आमखाया नोंखौ रायदों मानो एन्सार होआखै नोंबो एन्सार हो बिनिख्रुइ डाबल गाज्रि बुंना हो किन्तु अबंलावरिखौ आं बुंदों जे भगवान अबंलावरि सोरखौबा गाज्रि खामानिखौ मावहोनो गोसोबा मावो आंखौ दा मावो गाज्रि जिनिस जाहोथारनोबा सोरखौबा जाहोनो हायोबा जाहो आंखौ दा जाहो दा बेखौनो जों नायनांगोन आंगोनां रायजोफोर जोंथ' गोबां मोजां गाज्रि नुबोबाय दिनै हारिया बबे लामाजों थांगोन सोंखारिलायनानै फोजोबनो हाया जोङो सोंखारिलायबाय थानांगोन हर सान नों आंखौ फंसे बुंगोन आं नोंखौ फंनै बुंगोन खामानिखौ सोर मावगोन लेक्सार होग्राया मेरला बाथ्रा बुंग्राया मेरला जाग्रा लोंग्राया मेरला हारि जौगानायनि खामानिखौ सोर मावगोन लिडारफोरखौ दुब्लियाव नुवानो एमएलए जाग्राखौ एमएलए जाबाय होननानै नोङो माइ दुब्लिखौ सानसेबो नायाबा बोरै मिथिनो नोङो आबादारिफ्रा मा जेंनायाव दङ एमएलए जाबाय होननानै नोङो स्कुलाव थांना नायाबा फरायसाफ्रा मा जेंनायाव दङ बोरै मिथिनो एमएलए मन्त्रि जाबाय होननानै गोरिब गुन्द्रानि न'आव नों जुदि थाङाबा सानसेबो बोरै मिथिनो बिसोर बोथिनै ओंखामखौ बोरै जानो हादों ना हायाखै दा नैबे जेंनाफोरखौ बुजिग्रा जोङो दिनै दैदेनगिरिफोरखौ लाबोनांगोन जायफोर जोंनि खामानि मावगोन दा नंखायनो रायजोफोर गोरोबथाया जाबाय बे गोरोबथाखौ जोङो आखरे पालन खालामनांगोन मोगथाङाव मावफुंनांगोन आरो मोगथाङाव मावफुंनांगौबा गोरोबथा खालामग्रा मानसिफोरनिनो माखासेया बे गोहोखौ सामलायनांगोन होननानै गोदोनिफ्राय मावबोदों बिएसिआवबो बिटिसिआवबो नैबे बिटिआरआवबो आंहा सोरबा बुंदों जे बिराद माबा माबि लुबैनानै फैदों मादों आंहा एबसुनि आफादगिरि जानाय गोलाव समनि उनाव राजखान्थि खालामनांगौनि जेबो गैयामोन गुबुन फिल्डआव बिराद खामानि मावनांगौ दङ आंहा आरो बे फिल्डआवसो आङो बिराद मोजां कम्फर्टेबल हारि मानसिफोरनि बायदिसिना खामानि मावनानै नाथाय दिनै राजखान्थियाव मानो फैनांगौ जाखो बे राजखान्थिया ओरैबायदि बेले बेजे खालामबाय जोंनि मानसिफ्रानो गुबुन हारिफ्रा जोंनिफ्राय गोजान जालांजोबबाय गोजान जानाया सोरखौबा रागा जोंनानै थांदों बिदि नङा मोनजानाय मोनलोंनाय मोनजायै मोनलोङैखौ लानानै मानसिया बेयाव खुद्रियो राजखान्थि खालामग्राफ्रा बयखौबो गोमानानै लानो हानांगौमोन नाथाय हायाखिसै जायनि थाखाय दिनै बर' अबर' जाबाय सिगां बड'लेण्ड आन्दलन जुरिजेननायाव बर' अबर' जायाखै बिटिसि जानायनि सिगाङावबो बर' अबर' जायाखै नैबे बिटिसि सुक्ति जानायनि उनावसो बर' अबर' जादों मानो नैबे माखौबा मोनजाबाय माखौबा मोनजायाखै बहाबा भिसि डिसि चेयारमेन नागिरबाय मोनाखै हा हुनि अधिकार मोनाखै नैबे कमप्लेनफ्रा बिसिनिफ्राय फैनो हमबाय आरो बेखौ थाबनो टेकेल खालामनो हानांगौमोन हमनो हानांगौमोन दा बे बाथ्राफोरखौ सुक्ति गोरोबथा खालामखांनानै जेला जों उदां बुंबाय दिनै गुबुन हारिफ्रा लोब जोंनियाव हाबजोबबाय नोंथांमोनाथ' नुदों फेसबुकआव टिभिआव पेपाराव सानफ्रोमबो हाबदों गेजेराव आदिबासिफोरजों बिराद गाज्रि जाबायमोन मैया सानथालि स्टुडेन्ट इउनियननि एडभाइजारा बेसेबा लेखा गोरों मानसि उइलसन हासदा जोंनि पार्टियाव मैया जइन खालामदों क'क्राझाराव आरो बेजों लोगोसे सासे आइजो एडभकेट सानथालिनिनो बेबो जइन खालामदों आरो बेसेबा बुरजा मानसि जइन खालामदों आरो बिसिनि फरायसा आफादा आंजों खननै खनथाम रायज्लायखांबाय आरो बेवहाय बुंदों सिगां जि जाबाय दायो जोङो खौसे जानानै आवगायलांसिगोन नोंसोरजों आरो माखासे खोथाफोरखौ जों मोजां मोनदों होननानै दा बिसोर फैबाय राजबंसिया फैबाय गुलाब फैगासिनो दङ राजबंसिया गुरखाया फैदों खुनु मोनसे जाथि गैला दायो इउपिपिएलआव हाबै जेराव जि जाथि दङ बेनो लोब हाबदों दायो जों थांगासिनो दङ आथियाबारियाव बेवहायबो गोबां मानसि हाबगोन आरो बे हाबनाया बेनिखायनो जोंथ' सरकार सालायाखैना दायो जोंलाय थाखा फैसा होदों ना न' होदों ना मा होदों जोंनियाव जे हाबफैदों दायो मानसिनो मा नांगौ थारमाने बेखौनो बुजायदों थाखा फैसा करोड़ थाखा गोनाङाबो मानसिखौ सेटिसफाइ खालामनो हाया खिन्थु नोंनि खुगानि फंसे रावानो बिराद मोजां नङा होमबा नों जेला मानसिनो अननाय होनो हागोन बोजबनो हागोन बिश्वास होनो हागोन बेखौनो मानसिफ्रा लुबैयो बयबो मिथिखागोन थाखाखौ नोङो
हाजार खामायनो हायो थैनाय समाव लांफानो हाया खिन्थु रंजा बाजा संसार जानाया बिराद गिदिर बाथ्रा बेखौ बयबो लुबैयो दा ओंखायनो रायजोफोर जोङो मोनसे गोथों लामाजों थांगासिनो दङ बेयाव जेबो बेले बेजे जानायनि खोथा गैया आरो राजखान्थियाव फैनांगौनि जानायानो जाबाय दिनै जों फैयामोनब्ला सोर फैगौमोन बिथांमोनखौ गाज्रि मोनबाय एबार सरकारा बिथांमोन फैखानाय नंला जुदि जोंनिनो बिदा फंबायफ्रा फैनानै दायित्वखौ लाफैयाबा लिडिंशिपखौ लायाबा बे राजखान्थि गोहोआ मालायनि आखायाव थांनोसै दा बेखौ हमथानांगोन ओंखायनोसो बे UPPL हान्जाखौ जोङो दानानै दोनखादोंमोन मालाबा 15-20 बोसोरनि उनाव गाज्रि जायोबा बिपिएबा सोरबाया सिगाङाव फैनो हानांगोन आरो दिनै बे समानो फैबाय 15 बोसोर बिथांमोना रायजोफोरखौ नांगौ बायदि मावनो हायैनि माने बिथांमोनखौ गाज्रि मोननाय लोगो लोगोनो दिनै रायजो राजाफ्रा गुबुन हारिफ्राबो अल्टारनेटिभ नागिरबाय गुबुन मोनसे लामा नागिरबाय बे लामा नागिरनाय लोगो लोगोनो जोङो दैखांनानै होबाय जे नोंथांमोना लामा नागिरदों नैबे लामाखौ ला लोगो लोगो बिसोर बे लामाखौ लाबाय अब्ला दा रोखा जाबाय फैगौ 5 बोसोराव एटलिस्ट बिनि सासन गोहोआ बिपिएबा थांनाय लोगो लोगोनो सोरबा नाफामनायावनो थागोन बे लामाया क्लियार जाबाय ओंखायनो नोंथांमोना गोनो गोथो जानो नाङा बयबो खौसे जा गथ'फोरखौ मोजां लेखा फरायनांगोन इन्डास्ट्रिनि नामाव जेबोआनो गैया न'खराव बयबो खामायनांगोन होमबासो रांखान्थिया जौगागोन दिनै औवानि इन्डास्ट्रि जानो हायो औवा जोंनिफ्राय औवाया महाराष्ट्र बेंगलर थांगासिनो दङ औवाया मा आइजोफोरनि थाखायसो बुंनो नागिरदों आइजोफ्रा मावनो हानाय खामानि औवाखौ दानबाय दाननानै आजिखालि मेसिन मोनो 30,000 मोनो आरो बे सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो जे 10,000 5,000 इलेक्सन फैबा होयोनो आं बेवहाय बुंनो नागिरदों आं दाख्लै राजखान्थियाव हाबनानैसो फरायबाय हरथ्रोब सानथ्रोब गभर्नमेन्टनि आसनिफ्रालाय मा सिगां बारा फरायाखैमोन आङो भारत सरकारनि मा आसनि दङ आसाम सरकारनि मा आसनि दङ न'आव थांबानो दुताबाजियावबो आं फराय नायबाय थादों राजखान्थियाव फैबाय जेला एसेथ' सोलोंनांगोन ना फरायनांगोन दा फरायनानै आं नुबाय ओरैबायदि मोजां मोजां स्किम दङ आइजोफोरनि गोरिब गुन्द्राफोरनि बोराय बेन्थ'फोरनि बयनिबो स्किम दङ मोजां मोजां दा बेवहाय आङो नायबाय जे जोंनि बड'लेण्डआव मा मावनो हायो मानसिफ्रालाय मावनो गोसोबा दा बेवहाय मोनसे नुबाय बे औवाखौ दाननानै धुप खाथि बानायो जारु बानायो हासिब बे हासिब गोलाव गोलाव बानायोना थसे औवाखौ गथा फानबा बे औवानि दामा 150निफ्राय 200 जेब्ला नों बेखौ हासिब बानायनानै फानगोन एखे औवानि दामानो 900-700 जायो धुप खाथि बानायना फानोबा आरो 1200 जायो थसे औवायानो थसे औवाखौ 150नि औवाया आरो बेखौ न'आवनो बानायनो हायो मेसिना बारा नङा 30-40 हाजारल' 30-40 हाजारनि मेसिन गंनै बायदो आइजोफ्रा साब्रै साबा लोगो नांबाय औवाखौ सोरबा हौवा मानसिया दानना होफैबाय मेसिनाव सोनाल' होनांगौ दानस'बाय मेसिनानो हाखावबाय मेसिनानो फिसा फिसा खाथि जिरबाय खानाल' दोननांगौ रागाव जाबना हरनांगौ फोराननानै नायदो बारा गोरा नङा खामानिया दा ओंखायनो बेयाव नायनानै बेखौ बोरै मावनो हानो आइजोफ्रालाय फैसाथ' गैया आं स्टाडि खालामनानै मोनबाय मोनसे सेल्फ हेल्प ग्रुपनो गभर्नमेन्ट स्किमजोंनो 50,000 थाखा होनो हायो 50,000 होनो हायो इलेक्सनाव 10,000 5,000 नङा बै 50,000जों बिटिसि गभर्नमेन्टआ बिटिआर गभर्नमेन्टआ जों आरोबाव 25,000 लोगो नांनानै 75,000 खालामना होयोबा जोंनि आइजो सेल्फ हेल्प ग्रुपआ गंथाम मेसिन बायनो हागोन बेजों फैसा खामायनो हागोन आङो पुनेयाव थांनानै नायबाय पापड़ बानायनाय इन्डास्ट्रि पापड़ जायोना जोङो बेबो आइजोफोरनिसो माने लिजेट पापड़ फुङाव 400-500 आइजोफ्रा ज' जायो मेसिनजों नायो माने आटा बायदि बे पापड़ बानायग्राया माबा माबि नायो बिसोरो मेसिनाव नानानै आइजोफ्रा फैनानै बुङो आंनो 3 किल' हर 3 किल' बोनना हरबाय 2 किल' हर 2 किल' बोनना हरबाय 5 किल' हर बोनना हरबाय लाना थांबाय न'आव थांनानै थिंनि फिसा फिसा आटा नाग्रा बायदि दङ पापड़ नाग्रा नानानै माला लाना फैबाय अखानायै न'आव ओंखामबो संबाय जि दाबाय जि मावनांगौ मावजोबबाय पापड़खौबो गेजेर गेजेर नाबाय थाबाय एक्सपार्टखा नालाय दाजोबबाय फुङाव गथ'फोरखौ फाथायहरनानै पापड़ा लानानै इन्डास्ट्रियाव होफैबाय सुबाय 3 किल' बेसे 1500 300 700 होबाय फैसाया लाबाय आरो अखानायैनि थाखाय लाना थांलायबाय लारुखौ नालायबाय सासे आइजोआ 9,000 10,000 15,000 लागै खामायो पापड़ साथानि इन्डास्ट्रि नायबाय आं थांना नायाखै आं कम्पिउटारावसो नायदों आंनि लोगो सासे नायदों पुनेयाव नैबे फाख्रा साथाया बे जिया चाइनानिफ्राय फैयो मोजां मोजां साथा गुजिखौबो बानायना हरखायो बारा दाम थाङा चाइनायाव नेपालाव 1,000 1500 2,000 गाहाम आइजोफ्रा मोनसे जायगायाव बे साथाखौ बानायो माने जनानै
साथाखौ हेबो आरो हेबो माने सुथेयो बेल' खामानियानो ओंखाम संबाय मा संबाय थांबाय आराम गामियावनो बानायना लायो माला थिंनि साथाया सुथेबाय थाबाय सुथे सुथे बिसोरबो सानसेयावनो 300 400 500 खामायो साथाया थांबाय थाबाय लांग्राया लांबाय बायग्राया बायबाय गासिबो दंजोबखायो बेबायदि गोबां लामा दङ जों मावनो हानाय दिनै फुथुला बानायनाय गासिबो रेडिमेड मोनजोबखायो फुथुलाखौ नायनानै ट्रेनिं एसे लानांगौ बानाय गारना दोनबाय थाबाय कम्पानिया लांबाय थागोन माला बानायनानै बेफोरखौ जोंनि आइजोफ्रा मावनो हायो दा दिनै जि दानानैल' जाला होननानै जि दानो गारबाय बायदिसिना खामानि जोंनो नांगौ हौवाफोरनि थाखायथ' आं बुंनो नागिराखै मेरला खामानि दङ दा बेखौ सोर मावनो सोरबा सरकारा मावनांगोन बेखौथ' सोरबाया हारसिं मावना लानो हाया दा बेफोर लामाखौ बर'नो जोंहा बिटिसि सरकारा बिराद हाथारोमोन आरो नाथाय बे EMGMआ इन्ट्रेस्टबोथ' थानांगोन नङा होमबा इन्ट्रेस्टबा दंना गैया मावनो दा 15 बोसोरावथ' जों नुवाखिसै बेबायदि मावनायखौ अनसुमैखौबो नुवाखिसै जोङो नैबे मन्थ्रिखौबो नुवाखिसै MLAखौबो नुवाखिसै जोङो दा नंखायनो रायजोफोर सोलायनायखौ लाबोनांगोन सोलायनाय आरो खामानि मावनो हानाय सरकार लाबोनांगोन नोंथांमोननि ओनसोलाव जब कार्डआ बोरै सोलिदों जब कार्डखौ मोनदोंना मानसिफ्रा जब कार्डआ गिदों नामा बुंनो मैया क'क्राझाराव सोंदोंमोन आं मोनाखै होनदों ओरैनो आंनियाव मोनसे तथ्य दंखायो आं ओरैनो सोंदों आंनियाव डाटा दंजोबखायो जब कार्ड मावग्राफोरनो बेसे पारसेन्ट फैसा होदों होआखै आंनियाव दायो नैबे 15 दिनाव बिटिसिनि जेसेबां गामि दङ मोनफ्रोमबो गामिनि डाटाया आंनियाव दंसै मैखुलियाव साबेसे बर'आ BPFनो भट होगोन UPPनो साबेसे होगोन सोर न' मोनदों सोर गेस मोनदों सोर टयलेट मोनदों टटेल लिस्टआ आंनियाव दंजोबखायो दायो आरो बेखौ लानानैनो जों खामानि मावगोन बेफोरखौ लानानै खामानि मावनांगौ ओरैनो मावबा सा बुखिलाबायबा जानाय नङा आबादारिया साबेसे दङ जोंहा बिटिसि एरियायाव सोर गंबेसे न'खराव हिसानसालि दंबावो सोर मानसिनियाव मोसौ हालि दंबावो गासै हिसाब आंनियाव सफैजोबबाय सरकार दायियावनो जोंनियाव तथ्यआ सफैजोबखाबाय मावदों नालाय मोजाङै मावनांगोन ना नङा होमबा नङाबा गाबोन रायजो राजाफोरनो जों मा एन्सार होनो नङाबा जोंखौबो BPFआ रोंगोन ओंखायनो आङो राजखान्थिनि मिटिंफ्राव बुंदों जे लिडारफ्रा खुगा मोनामनाया मोजां नङा होननानै राजखान्थि खालामबानो मानसिफ्रा हगारसारो नालाय लोंनाय जानाय बायदिसिना बेजों हारि दानो हानाय नङा दा रायजोफोर आं गोलाव खोथा बुंला सोलोंथाइखौ बयबो गोसो होदो रांखान्थिखौबो गोसो होदो समाज दानायखौबो गोसो होदो आरो बेवहाय बर' मैखोम ओनसोल हिसाबै जोंहा हानायनि गोबां लामा दङ इयुनाव लोगो मोनबावगोन गोबाव सम सावरायनायाव बाहागो लानायनि थाखाय नोंथांमोननो गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावबाय रंजालि बैसागुनि फिन खेबसेबाव गाहाम हामलायनाय बावबाय बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा जाहाथे बयबो आलो गोजोनै संसार जानो हायो बिनि थाखाय आं अबंलावरिनि खाथियाव आर'ज गाबबाय जोंहा मेल सामलायगिरिया बुंदों मानसिफ्रा एसे खम जाबाय होननानै मानसिया खम जाया